रायजो राजा नोंथांमोन आंजों दंफायो सोमदोन बरगयारि आरो बिथाङा एनजे बेवाइखौसो लाबोआखै बेयो लाबोआखै आंथ' अलेक रागा जोंबाय थायो नों बेवाइखौ मानो लाबोआखै खिन्थु आंथ' अलेक रागा जोंबाय थायो खिन्थु ओइ बेवाइ बबेनो हरलाय नोंखौ मानो लाबोआखै मानो थाखाय लाबोआखै देलाय बुंलाय बेवाइनाव उदैहाय सिनाया मागलै लामायाबो सां मोजां गाज्रि जायाखैना अन्थाइबो नङा ओइ जों गाज्रि जाबाय टाबुल फुजों दा आं मिथिलालै होमबा दे होमबालाय बिदिबो नङा दायो नै बिथाङाबो दंफायो नै बेजों बेखौ लोगो मोननाया आरो खेबसेनि उनाव लोगो मोनबाय बोसोरसे औ है जाबाय खनब्रै जाबाय आं नोंखौ खनथाम खनब्रै जाबाय बबेयावबो लोगो मोनदों आरो नै बिलाइ बिथाङाबो नै नोंथ' आंनि दखानाव खानाय एलय जाबाय दालाय मा बुंनो सानगोन आं बेखौनो बुंगोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोर ओमफ्राय लाइमोन इउथ्सफोर बिथांमोना नैबे एल'ग्रा सारनावहाय खानायखौ एल' जाबाय मोजां एल'यो मोजां हायो आरो जों बर'नि गेजेराव बेफोरबायदि खानाय हाग्रा नांबावगौ आरो सोरबाया जुदि खानाय हानो जुदि सोलोंजानोब्ला बे एल'ग्रा सारजों सोलोंजाफै रोंलांगोन मोजां रोंलांगोन आरो गावनि आखाइनि फोरोंनो सिख'नानै लाना थांनो हाया ओंखायनो आरो एल'ग्रा सारनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै हो मदद खालामनानै हो नोंथांमोना जुदि मदद खालामब्लासो मोजां मोजां भिडिअखौ लाबोनो हागोन नंगौना नङा नंगौ राइट दे आरोखि आं बेखौनोल' बुंगोन दे फंबाय दे जायखिजाया नोंनाव खानाय हाजानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों नंगौ थेंक इउ स' माच बेखौबो दिनैसो फार्स्ट टाइमावसो लोगो मोनदों गोजोननाय मोनदों गोजोननाय मोनथारबाय खानायखौ एल'नानै बिराद सान्दा मोनदों आङो नंगौना सान्दा मोनदों आङो कारेन्टआव बेसेबां खस्थ' खालामो जाबायलै 8 बोसोर जाबाय बियो रायजोफोर जोब्बाय दा